बुजायबाय थानाय आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बारसि मिथिबायना नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिया दे आं नोंखौ मिथिया आं मिथिबाय दे मिथिया आं नों फन हरनाय गासरिसो मोन्दों मिथिबाय बेनोथ' नों मिथिया जोब्बाय दे जोब्बाय राजाबो दंफैयोना बेयाव राजा दं माथो ओइ राजा बिसोरलाय लाजिनाय दंना गैया आरो हौवायाबो हिनजाव दोंखायो गथ' दोंखायो आरो बै हिनजाव गदायाबो मा दोंखायो बै गथ' थाखानाय हिनजाव थाखानायखौसो फसायबाय बियो गुबुन सेंग्रा नुवासै बियो आरो एक्सुवेलि वार्निंबो होबोबायनो बै हिनजावा गिबि हिनजावा बै हिनजाव गदायखौ वार्निंबो होबोबायनो वार्निं होगासेयावबो जुदि मानियाखैब्ला बेखौथ' ओरैनो नायना थानो हाया मोजां खालामदों गिबि हिनजावा पुलिस लानानै बिखौ हमनो थाखाय थांदों एबा रुमाव हमनानै मोनदों दा आं बेखौनो बुंनो सानो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि खामानियाव आखाइ होबाय थायोब्ला सानसे नङा सानसे हमजाखायो मानो होनब्ला इसोराबो गासिबो मेगन दोङो इसोराबो नोंखौ गाज्रि खामानियाव नोंखौ अराय समनि थाखाय नोंखौ जानो होआ ना खानसे नङा खानसे साजाखौ मोनखायो दा नोंथाङा सानदों खोमा नोंसोरो जोङो बेफोरबायदि थगाय थसि जोङो हिनजाव गदाय लानानै लाइफ टाइम संसार जानो हागोन होननानै मालाबाबो हाया बे हिनजावनि मेगन मोदै गबाय थानाया नोंनि समाव सानसे समाव खैफोदबो गोलैगोन जानो हागौ दा थिग बेफोरबायदिनो बे हिनजावा माने गाबै गाबै बै हौवाजों माने थाफिननो गोसो दा हौवाया माने जेबो गथ'बो नांला आरो बै हिनजावखौबो नांफिनला माने बै हिनजाव गदायखौसो मोजां मोनबाय मानि थाखाय बेथ' मानसिनि गियान नङा बेथ' जुनारनिसो गियान बुंबा गाज्रि मोनगोन दा जोङो बुंनोबो गोनां जायो सानसे समायाव मानो होनब्ला बैफोरबायदि नुनायखौ रावबो मोजांबो मोना दा नोंसोरनि थाखाय 10 जन मानसिया गाज्रि जाफानांगौबा नोंसोर बदनाम जाबाय गामियावथ' बदनाम जागोन अब्ला एसे सानदो उन्दै गिदिर एसे सानदो जोंनि लाइमोन देरफुनाया बोरै जागोन बेखौ एसे सानग्रोनानै ला ना जुनारथ' नङा नोंसोरो बोरमा मोखौफोरबायदि जुलि जागोन जुलि जानानै गथ' खांगोन माबागोन गारना खारगोन बेफोर गथ'फोराथ' जेबो जुनार नङा नोंसोर गारना खारनो नोंसोरनि लुगैनाय मतेबानो जाबाय नामा हा संसाराव नोंसोर काना खालामजोब्बाय नामा लुगैनायखौल' मोनबानो जाबाय नामा न'खराव मा जागोन सोर गाबगोन सोर मिनिगोन बेखौथ' बुजिनो रोंला मा जाबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नागिरना ला आं होग्रोनो सानदों दे नागिरो फार्स्टआवनो दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय गिबियावनो माबाफोर मोनसे बुंनो गोसोब्ला कमेन्ट खालामना बुंहर दे आरो फार्स्टआवनो आं बुंहरबाय लोगोफोर थेंक इउ स' माच नोंथांमोननि दृष्टिखौ फोरमायनायनि थाखाय फिन खेब नोंथांमोना गावनि दृष्टिखौ फोरमायहरफिनदो बबे जायगानिफ्राय आंनि भिडिअखौ नायो आरो मोजां मोनोब्ला लाभ इउ आदा होननानै नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना हरब्लानो जाबाय दे कमेन्ट खालाम ओमफ्राय गाज्रि मोनोब्ला आइ हेट इउ होननानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखौ दोनथ'नानै जोंहा एसे दान्दिसे नागिरना लानोसै बे भिडिअखौ ए टु जेड फुल 5 मिनिटनि आं भिडिअ लानानै फैदों जायफोरा नुवाखै नागिरना लाबानो जाबाय आरो ना नागिरनानै ला नङाब्ला सानसे समाव नोंथांमोनाबो पस्तायनो हागौ बेफोरखौ नायनानै एसे बुजिनानै ला जाहाथे गावनि फिसाजो गावनि बिमा गावनि बेफोरबायदि लामायाव थाङा दे नागिरनानै ला नोंखौ आं एथ' अननानै बुंनायमोन नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय हा नोङो हिनजाव मानसि मानो ओंखायनोथ' बुंना ला लिंहराबा बे मारै फैयो बे खसा खोथाखौ बुंना ला मायो माखौ खालामनो अरखौ बन्द' खालामबाय आङो अरखौ बन्द' खालामबाय आं देलाय बारहोनाङा बेखौ दे फै रोङा बियो पापाबो नुदों बारा बेखायनो दंखायोखा जि गैयै साला फिसाजो दोनदों नोङो दे बिथिं नाहर नोङो नाहर आं बुलाब्रा आंहाबो अननाय दं मिथिबायना बेखौ आं एथ' वार्निं फनाव मेसेज हरना बुंहरनाय आं मिथिबाय बियो होमबाबो बियो आंजों थाला 2 मासल'सो माबायोना नों मा सानदोंलै हा आं नोंखौ इमान वार्निं होनाय आं नोंखौ मिथिबायना मिथिबाय नों मा खालामनो सानदों देलाय नों बेखौ लानो सानदों दे खोन्थादो दे नों लानो सानदों बेखौ लानो सानदों हा आं भिडिअ खालामाखै दे नों लानो सानदों बेखौ नों लानो सानदों नामा देलाय क्लियार नोंनिफ्राय नांगौ आंनो
हौवानिफ्राय आं मोनखाजोबनायसो लाथ' दे फट'खौ खेबखादों दे लाखाजोबबाय आं नोंहाय जेबो भुल मावाखै मिथिबाय आं हिनजाव अधिकार दं मिथिबाय हा अधिकार दं बेखौ गानना थांनो हाला नामा नोङो दे जों गान आंनि दामग्रा सामग्रा दंफैजोबो रोन्डि बाजार मुर सब এইবিলাক সব মুর বজা বিলাক সব আহি কিনে থাকিছে ইয়াতে হা নম্বৰটো বোলে সেম হৈ গৈছে পুৰা কোনালে লৈ এটাও লৈ যা आंनि दामग्रा आं सिनायखायो अबाव थांखो बिलाय मुर मटा तु लया थाखिसे गमबायसे ता गथाथ' मा थांखो बारसि नों मा मोथिया नोंखौ सानसे आं सोंदोना सोआखैमोन नों राजा हिनजाव नोंखौ सोंदोना सोआखैमोन आं बुंलाय अबाव खारखो आं मिथियामोन दे खोमा दा मोनथिबाय बिदि फैनानै थाफैबाय थायो नोंसोर खोन्थाया आं मिथियालासिनो बोरै खिथानांगौ बेखौ आं एथ' बुंनाय मिथिबाय ना आं बेखौ एथ' बुंनाय बेखौ आं एथ' बुंनाय आं बेखौ बुजायबाय थानाय आं बेखौ बुंहरबाय थानाय फनाव आंनि मेसेज नायबा इगनर खालामबावो बियो गैया आं बेयाव गैया होनना बुंहरदों बारसि मिथिबाय ना नोंबो हिनजाव मानसि जानानै बिदि खालामना मालायनि न'खरखौ मिथिया दे आं नोंखौ मिथिया आं मोनथिबाय दे मिथिया आं नों फन हरनाय गासरिसो मोन्दों बेनोथ' नों मिथिया जोब्बाय दे जोब्बाय राजाबो दंफैयोना बेयाव मा होदो राजा नोंसोर सानैयानो गन्डगल थाफैखायो जमानो मिथियो ओके लोगोफोर भिडिअखौ गासिबो नुखाबाय दा बेखिनिसै भिडिअआवथ' आं फार्स्टआवनो गोबां बुंखाबाय आरो भिडिअआवबो बेयावबो बुंखानाय थांबाय मियायो होदोंमोन आङो मिया होनाया डाइरेक्टलि भिडिअ मोनसे होबावदोंमोन आङो माने डिलिट जाखादों आरोना भिडिअ मानो होनबा बेयाव हेड कमेन्ट ना सरि हेड माने बुंनाय स्पेलिंआ बिसिनिया गाज्रि दंमोन आं बेखौ काट खालामनो बावदोंमोन आरोना ओमफ्रायो डिलिट थांखादों आरो बुनायबो होजाया खोमालै भिडिअफोराव ना आं बुनायबो दंमोन नालाय एसे क्लिपा थाफादोंमोन जानांगौ ओमफ्राय भिडिअ डाइरेक्टलि डिलिट जाखादों बेनिखायनो आङो सानदो एसे होफिननानैसै नामा होननानै आं बुनायफोरखौ होला दे लोगोफोर मानो होनबा एसे गाज्रि जायोना इउटुबाव माने खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनानै जुदि भिडिअआ डिलिट जायोब्ला गाज्रि मोनो बेनिखायनो आङो भिडिअखौ दानना काट खालामनानै जादों दे बुनायफोरखौथ' होआसै ओमफ्राय बेखौनो नायना लाबाय दा मा गामिनिमोन बिसोरो एसे सोरबा फोरमायहरबा आं मोजां मोनगौमोन आरोना बबे गामियाव जानायमोन भिडिअखौसो हरबाय थादों आंनो सानैसो मानसिफोरा नाथाय गामिखौनो फोरमायहराखै गामि खोन्थाजायालै आदा लासिसिं जागोन होनना बुंदों आरोना लासिसिङाथ' जामारो ब्रादार फंबायमोन लासिसिङा जायो मानो जाया जानो ना सासे मानसिनि थाखायनो 10 जन 20 जना गाज्रि जाफायो आंबो मिथिगौ बेखौ बेनिखायनो आंबो बबेबा भिडिअ गामिखौ फोरमायना होनाय जाया नंगौना जायफोरा नायो मिथिखायो दे अब्ला बेखिनिसै लोगोफोर हर जाबायबो क्वालिटिया एसे लेथ्रा नुहांबाय भिडिअनि गेजेराव दा नोंथांमोना कमेन्ट खालामदो मोजां मोनोब्ला लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै गाव सिलाजोबना होदो साबस्क्राइबखौ ना दे सिख्लाफोरा बांसिन नायो नामारा आंनि भिडिअखौलाय माथो कमेन्टआ सिख्लाफोरनि गेजेराव डिस्ट्रिक्ट सोंहरबा खालि सिख्लाफोर सेंग्राफोरानो नायथ्रा नामारा सेंग्राफोरनो एसे सेयार खालामना होलै सेंग्राफोरा मोजां मोना नामा आंनि भिडिअखौ हा माथो सेंग्राफोरानो नायथ्रा कमेन्ट खालामबाबो माथो सिख्लाफोरसो गोजा थोद लाजिलाय लाङोलै आंबो दे जास्ट जकिं दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आं जास्ट मा बुङो होननानै नोंथांमोननि सेराव जास्ट जकिं खालामदो बेनोसै सेंग्राबो नायो सिख्लाबो नायो बारायबो नायो बुरिबो नायो थेंक इउ सो माच नोंसोरनि अननायखौ लानानै दिनैसिम गोजोननाय दङ आरोना बेफोरबायदिनो अनलांबाय थाथों आरो नोंथांमोना थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होथों दे बाय बाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आरो आंनि गामिखौ आङो बुंगोन नोंथांमोना बेफोरबायदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरबाय था सानसे समाय आङो Q&A भिडिअ लानो सानदों आरोना 100K साबस्क्राइब जायोबा आङो Q&A भिडिअ लाबोगोन सानदों दा बेनिखायनो नोंथांमोना नोंसोरनि डिस्ट्रिक्टखौ फोरमायहरनो दाबावसै बाय